Ayo, mama mabiyo. Magur. Ha? खुलुमबाय बयनिसिमबो ओमफ्राय आं दिनै ब्लग गोदान लानानै फैलायबाय दिनैनि ब्लगा जागोन जोंहा मार नानो नागिरदों ओमफ्राय मार नाग्राफोरनो सानैसो खामला दंनो बिसोरनो ओंखाम ओंख्रि संनो नागिरदों आरोना जोंहा ओमफ्राय आं बेखौनो भिडिअनि गेजेरजों देखायनो सानबाय लोगोफोर ओमफ्राय आंनि भिडिअखौ नायलांबाय था आं मा मा ओंख्रि संनानै जाहोगोन थाइगिर खाजि बानायनोसै ओमफ्राय बोरमाखौ बलायगोन अबा आखाइजों लगायनोसैलां नै गोथाव दा जाबावगोन हा जाला नैबेखौ बानायबावनोसै दा दाउ सावग्रायाबो नै दाउ सावग्राया जोंहा बाजिसो नों सावा सान्थिना मानो सावफैदो बाराद्राय बुबायबा गोदाखौ होनदोंमोन माथो लाफा ओंख्रि संगासिनो आं लोगोफोर ओमफ्राय लाफा ओंख्रिया दाबो मोनाखै ओंखाम संग्रोखांबाय बिनि उनाव लाफा संबाय आरो दा बयलार भाजा एवनो दंबावो आरो बिनि उनाव आरो थाइगिरजों नाखौ दाबो लाबोआखै ओमफ्राय जोंहानि ओंखाम जानाया दिनै 3टा 4टा जागोन बायदि मोन्दों आरोना आङो मानो होनबा दासो लाफा ओंख्रि संगासिनो आरो ना लाबोआखै आरो दाउखौबो गोदाबावाखै बेसेबां टाइम लागोन दिनै ओंखाम जानाया सावरिबो दङ जोंहा मारो नादों मारो नाग्राफोरा सावरिफोरा साब्रैना साबाथाय आयो मामा मा बियो मागुर हा नै साइना मागुर बियो आरो बिथिं नै आलु संखांजोबदों बे बयलारजों आलु मैखुन ओमफ्राय बियो नै साइना मागुर आलु ओंखामबो संबाय लाफा ओंख्रि नै ना बियो ना भाजि बियो बयलार भाजा बियो लाफा